Hello friend, आंनि बिकेल बर' YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायनाय जासिहरबाय। भिडिअ जाहैबाय एसे प्रेंक टाइपनि जानो हागौ। जों दा अनेक मानसिखौ नायगोन मादि मा हालाबायबाय थायो बेफोरबायदिनि सोमोन्दै एसे नोंसोरनो आं दा देखायगोन। ओमफ्राय नोंसोर दा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो जेसांनो हागौ शेयार खालामदो। ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट खालामनायखौ नोंथाङा थाबनो बयनिख्रुइ सिगांसिन नुनो मोनो। दे बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गोमो गोथां बिबार बारि समा थांबाय फारि फारि गय खान्थाल सारि सारि खिना थांदों लारि लारि। बे डान्सखौ मा डान्स होनो नोंथाङा जुदि मिथिगौबा आंनि कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। आं दा मोनसे नाम दोननोसै, बेनि डान्सआनो जाबाय फाग्लि डान्स। माथो हाग्रा बारियावसो मोनहैलाबायबाय, मा जाबावगोनलै दा? बिग बॉक्स चैलेंज। मा बिग बक्स? Hey, मा बिग बॉस इयो? माय गॉड। बॉस जाबाय भाई जाबाय आं नायनो बहुत अहाबाय। जाबाय फाथ'दो। नोंसोर थारमाने कलेजाव थांनो ना थाङो होमबा बिदिसो बानायो नोंसोरो। जोबोर मोजां नाइस। तेरा बाप दे फैगोन, नोंसा बाबा फैगोन, नायफैगोन नोंखौ मोजाङैनो। आदा थांखु जानो लुबैनाया जाथारला खोमा, साबि रसा नांगोनबो बागारखा। आयौ बिले मा मिक्सार फानग्रा ना मा फानग्रा, आं गिबायसैलै। आदायालाय सारेगामाबो रोंलायगौ माथो। लोगोफोर नोंसोरो सोर मिक्सार जानो मोजां मोनो? आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम जानो। नांला आंनो नोंनि मिक्सारखौ, आं अहाबाय नोंनि बै मिक्सार बानायनो नोंनि मानाय आं। स' फ्रेन्ड, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा आंनि चेनेलखौ थाबैनो दानो साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो। नोंथाङा आं जेब्लासिम गोदान भिडिअ हगारो नोंथाङा थाबनो नुनो मोनो। ओमफ्राय मोजां मोनोबा जुदि लाइक खालाम आरो शेयार खालामदो लोगोफोरनोबो। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट बानायबाय थादो, आंबो लासैनो भिडिअ बानायबाय थागोन। नोंथाङा आंखौबो ग्र' बानायहोदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गुड बाय।
बाय बाय गोमो गोथां बिबार बारि समा थांबाय फारि फारि गय खान्थाव सारि सारि खिना थांदों